Này ओंखारबाय लोगोफोर डिउटियाव थांनो ओंखारलायबाय डिउटियाव माबायदि रेडि जायो खोन्थालांदो एसे नायलांदो खानायखौबो खाथबखानांगौ नालाय दुनियानि गिदिरखा खांख्राइ खिलिबाबो बेखौथ' नांखागौ मिथिखायो बयनोबो खांख्राइ खिलिफोरनि गिदिरद्राय खिलिबा लिपस्टिकफोरनि दिनै ID card बेखौथ' नांखागौ नालाय बयनोबो बेबो काम गैला बेखौथ' नांखागौ बयनोबो बेखौ सोरनो नाङालासिनो थायो नङा होनबा आंना दिनै मेगना मावसिदों मानोबा लोगोफोर खोन्थाहरलाय आखिथिं मावदों मा जायो मेगन मावबाथाय खोन्थाहरलाय आंनो माबा गिसोदों आङो माबाफोर जाजानो गिदों मावबालायबाय 1 मिनिटबो दसेबो थाखायाखै ये मेरा मर्जी है वीडियो हाँ नहीं दे मुझे ज़रा कितना बेनिफिट Kayaknya deh, di kota nang kagum ini nuan ba. Thằng bay thành channel sekarang tadi kebohongan. Ebar sunubai na? Thằng nó xinh đó, thằng nó xinh.